खुलुमबाय जेएन बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बिजनी एसएसबी आरो हाग्रा बिफाननि जुथायै सिग्रोमनायाव गोबां दंफांनि थुख्रा बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मोनसे स्रोद खौरां मोननायखौ बिथा खालामनानै संदाननायनि गेजेरजों एसएसबी 15 नं बेटेलियन आलफा कम्पानिनि इन्सपेक्टर पवन कुमारनि दैदेननाय आरो हाग्रा बिफाननि हेफाजाबै सिग्रोमो बिजनी बाटाबारियाव। सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै लाखिनानै दोननाय गोबां बेसेन गोसा दंफांनि थुख्राखौ बोखांनो हायो आरो बोखांनो मोननाय दंफांनि थुख्राखौ बिजनी हाग्रा बिफाननि मावख'आव लानानै फैयो। फिन माहारियारि थाखोनि बादायलायनायाव जाफुंसारदों बर' हारिनि फिसा दीपा बर'आ। हादरनि राजथावनि दिल्लीआव सिरसा प्रडाक्शननि बानजायनायाव रिगाल इन्डिया इन्टारनेशनेलआव दीपा बर'आ गावनि नाजानाय आरो रोंगौथिजों मुकुटखौ मोनगाननो आरो फोरमान बिलाइ ट्रफिखौ आजावनो हादों। मख'नो गोनांदि दीपा बर'आ रिगाल इन्डिया इन्टारनेशनेलआव बर'नि गाबगोनां सिनायथि दख'ना, आर'नाइ आरो जान्जियाव खबाइ खाना समायनाय दिन्थिफुंदों। उदालगुरि जिल्लानि 4 नं भुटियासं गाम्बारि बागाननि साखाथियाव मासे मैदेरा थैनानै थादों। मिथिनाय बादिब्ला भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा हाग्रानि मैदेरनो आदार हिसाबै थालिर बिफां होफैनाय समावनो मासे मैदेरनि उन्दुनानै थानायखौ नुनो मोन्दोंमोन। बे समावनो मैदेरनि जाहोन मिथियाजासे थैनानै थानायखौ नुनो मोनो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि थैनाय मैदेरनि उदैयाव गोरलै फिसाबो दंफायोमोन। सुबुंफोरा सन्देह खालामदों मैदेरा बेराम जानाय नङाब्ला उदैयाव फिसा थानायनि थाखाय आदार मोनजायैनि थैदों। गलपारानि धुनुभाङायाव मोनसे नखराव दुखुनांथाव जाथाय। हरखाब रेल गारिनि सौख्रांनायाव माइ हानो थांनाय जरासे बिसि फिसाया जायगायावनो जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया गलपारा जिल्लानि सिङाव थानाय धुनुभाङानि अवेमारियाव नुजाथिदों। बे जाथायाव जिउ गोमानाय जरासे बिसि फिसायनि मुंखौ महन दैमारि आरो रकिया दैमारि होननानै मिथिनाय जादों। जायगानि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानै बिसि फिसाया अवेमारिनि आबादथिलियाव माइ हानो गोदान रेल लाइनजों थांगासिनो दंमोन। नाथाय गोदानै बेखेवनाय निउ बङाइगावनिफ्राय धुपदारासिम थांनाय रेल लाइनजों हरखाब ट्रेनआ फैनानै सौख्रांलाङो। जाहोनाव बे जाथायावनो हरखाब जिउ गोमायो महन दैमारि आरो रकिया दैमारिया। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला जाथायाव जिउ गोमानाय सानै बिसि फिसाया गोदान रेल लाइनजों ट्रेन खारनायखौ मिन्थियैयावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया नुजाथिदों। आसाम मेघालय रायजोनि गेजेराव गुलि गावनानै सुबुंनि जिउ खहा जानाय जाथायखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिया दासिमबो सिमा ओनसोलाव सोलिगासिनो। बे जाथायखौ लानानै दरनै रायजोनि गिबि मन्त्रि मिर'नि नखर मन्थ्रिजों सावरायनाय जादोंब्लाबो दासिम थासारिया दुंहावैनो सोलिबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। बबेखानि थासारिखौ दबथायनो थाखाय इन्टारनेटखौ 48 घन्टा बन्द खालामनायबो जादों। दासिम आसाम आरो मेघालयनि सिमा ओनसोलाव गोबां गारि मटरफ्रा थाबथानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो आसामनिफ्राय मेघालय रायजो थांनाय सुबुंफोराबो बायदिसिना जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। जर'खायै सिमा ओनसोलाव गारि मटरखौ हगारहरियाव बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा जेंनाजों मोगा-मोगि जानांनाया सोराङाव फैदों। बिथांमोना फोरमायदों आसामनि सिमा ओनसोलाव थांनाय सानब्रैनिफ्रायनो थाबथानानै दं। मुलुगनि गेजेराव गोख्रोंसिन फुटबलार महरै मिथिसारजानाय क्रिस्टियानो रनाल्ड'आ वर्ल्ड कापनि गिबि मेचआवनो गिबि गल जोसनदों। मैया गेलेनाय ग्रुपनि गिबि मेचआव पर्तुगालआ 3 गलनि फारागथियाव गाना हानजाखौ फेजेनदों। गुबुन फारसेथिं ब्राजिल हानजायाबो ग्रुपनि गिबि गेलेनाय मेचखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। गेलेगिरि रिचार्लसननि गल होनाय आरो नेमारनि गोख्रों गेलेनायाव ब्राजिलआ 2 गलाव सार्बिया हानजाखौ फेजेननो हायो। बे मेचखौ देरहानानै ब्राजिलआ पइन्टनि फारिलाइयाव आवगायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।